बिखायाव गोबां मुंख्लं जालांबाय बर' फरायसा Manai bima bipaka, bima bipaka. Susi dah kapsa huwa. Gaksu pitra apa ay kenang kutipse. Nena tungang nani bahag engkam kesikilana. Mabla sapi kenapa? Engkam masih sukma lamban. Nei, जोनोमगिरि अनसुलिमा खोनादों आं नोंनि गाबज्रिनायखौ नुहुरगासिनो दं दाबो नोंनि आखाइनि ओंखाम थोरसिखौ दुखु दाजा आयै गोबाव सम गैला बड'लेण्ड मोनब्लानो जाहैसिगोन आं नोंनि आखाइनि गोथाव ओंखामखौ आयै आइ हेलेना आइ गायदे नोंसोर गाम्बारि बिरगोस्रि महरै जोनोम लाफैफिनदों जोंनि न'खर नोंसोर जिउनि बेसेना बड'लेण्डखौ मोननो हास्थायगासिनो दं हनै बर'फ्रा Raja Mula Bula Janjiraya Bolo Limana Bula Janjiraya